Kokti Shalo LT Nirmal Kanti Deborma Mukumu football tournament ni final match Angkha Baijal bari Rungnok ni Thungkholawo aro phai manjakha NLFT ni president Prosenjit Deborma NLFT GS Bidadar Tripura ro khoboi NLFT ni nangkuknai adongrokbo manjakha o shalo batainai rok Angkha Mwchang club by Uttala Bosti Final tournament payment ya golo chini prize distribution tongkho abang ma chini rasa pong mosumoro tongkho tabung CCS ni advisory chairman khokendro depoma sarno ang koinai kok thaja thaine sai khana na bagai baik ni malik ebar malkung ni volunteers no apno koi mong tangai yang ke sana ada yang Senggo tono tanta tongaina hoi ko kam hanai khusir ma chumna sure nokhong larnai bore thumung butung nai belaina nai thato jotono ya pa khoro paidi belaina nai thato captain सब लोग captain उसल दे नर तुम ना बाया कैसे तुम दे थानाय 6 तारिख नि सिमिनो थानाय 6 तारिख सिमिनो टुर्नामेंट सेंखा जिनि सीसीएस नि माध्यमे सीसीएस जेबेबे और बरक साकनो साकतारै नायथक्लाय ओ खेलानो नायथके चालखा बरनो फाइप्लाय हामबाय तैनरक तिनि जरारिवै जिनि ओ खेलावो नरक तिनि प्रेस लिडार फाइनेम बागै प्रेस लिडार नो फाइप्लाय हामबाय मेन विशेष करिया फाथिंजे अबो खलायमानि हिके तिनि आं तै बिनि किचिं निर्मल कान्ति देबरमानि बिनि किचिं संतंगो और बिनि पुता यांगो बिनि नकनि बर आयंगो चला गाहाम नहिंग्रासिनो ब बिनि बन्धु बर गागिनि सिमना एनजिओ नो बेलाय एरिया वो एंकारेज दिवै नाय थकै तुइ फायो अबो नांकुकमानि जिनि बगे बेले नांमानि तै थैसा हुंखाय एरिया कामी आमसाय रगो ताबो जे ड्राग एडिक्ट निनि नेसा जातीय इउज खाइ दंमानि नरक नुखना बेनार रगबो जे आं आंनि सोसाइटी तरफ থেকে এবং হাস্টাফা ফাউন্ডেশন तरफ থেকে যিনি সিসিএস কমিটি বাই জয়েন্টলি ভাবে নেক্সট টাইম রগ তেব কামিনি সিকলা সিকলি রনো যাহাতে অনেসা জাতীয়নি जों याखारि मानानि सिनि और फाइजाक सिनि बरबाबो बाइजालबारि उसी बनि जेबो साकसाय तगै दङ जों टाइम लेबो बाय कन्टाक्ट खायतो कोनो प्रॉब्लेम दं हांके ओ आमसायनि लुकर बनो कन्टाक्ट खालायमानो जुदि प्रॉब्लेम दखानो डाइरेक्ट खालायमानो तेबो प्रॉब्लेम क्रिएट नङै दं हांके सिनि जे और सीसीएस कमिटी दंनाय राव बरनाबो कम्युनिकेट खायमानो बुइनि जाहाते कोनो आता केलेंकारि बा दं सौनियातै जे केबोनि बसा जे थांनाय तो थांखा जे नुनाय तो नंखा जे थिनाय जे थांखा तै नेक्स्ट टाइम फैया तंनानि जाया तंनानि ओ बिथि थांजानाय बिथि रंनो सुवा रुनो नङिया तंनानि नायथकै जाहाते जों एरिया न स्रामनानि जिनि त्रिप्रासा थानसानि याप्रिनि जों जे सेंगि तंमानि ओ त्रिप्रासा थानसानि याप्रिनो नायथकै बसखङो लांमानो तिनाय निरंनि बिसिंति जों कबगो फाइदि तेबो नेक्स्ट टाइम जों बाहायखाय जे सिकला सिकलि रंनो ओ देशा जातीयनि याखारि माननाय जोंआबो ट्राइ खायनाय नंनि बिसिंतै जिन सीसीएस नि बिसिंतै पुलिस प्रशासननि बिसिंतै जों आबो जॉइन्टलि बाबेनो जों नायनाय आपसुनो हमबायदा takle bisida puja bahai थानाय 1997 नो बुथार जाखा बेलाय आबो तम सानाय आंनि जानि खूब बैफेनो मुसुंगिया हायपानो बिनि किचिन जों तंगारो बरकतेबो साइमनो तम खलायका ब नायो दिप्रासा हामक्राय ब नायो लुकुनि हामक्राय ब नायो बिनि पालबाय जाहाते जे मानथाय माया सकथाय माया न बनाय कलो ब आगिनि सिमिनो बिनि एकटा मुकुमु दंमानि जे प्रत्येकटा कन्स्टिट्युएन्सिव
जे स्टेडियम मुनानि तै कलेज जोंनानि तै हस्पिटाल खायनान बागै बिनि इमां तंमानि जे जोंनो आबो हायके एडभाइस खाय तंमानि जरानो बस टाइम हिनाय सामसिदार तांनाय रकबाय एटीटीएफ बनो बुथारका ताम बागै हिके कायसा दफानि साम तांनाय बरक बेलायखेनो आं खाखामो तै ताम सानाय नरं बिसिनथि बनो सानो मुचुंगो तै अबा हाय गतना केबुनि नुखुङो जाहाथे थैया तै बुथार जागिया तै जों जात तिब्रासा थानसा होनाय बसकाङो याफ्रि सै थांमाने दैसे जों आह्वान खायो जत लुको रक्तो तै सिसिसनि बिसिनथि नाय अबनो जों नायोता